जों दिनै जिनि रामचंद्रगढ़ आमसायो जिनि जे थानसानि फानबाय जिनि बरमना एमएलए बोखाक्तिं थं आनि बोखाक्तिं थं गोबां सामुं जों दिनै खालाय दङ थानसानि बिसिंतै जिनि आमसायो अमाय सामुं खालाय दङ अमायगोन जों दिनै जिनि आमसायो जों नुबै मानखा नरना आं मोय खालायनाय मोसुगो जों 2021 तिब्रामा फाइमानियागलो जिनि बुबागान आशीर्वाद बाय ताई जिनि जत लुकुरंनि थांजा तमन बिसिंतै जों तामो जों एडिसि हाबांनि बिसिंतै मामुखा नरना आं मोय खालायग्लानो मोसुगो जों थाइमानो जों तिब्रामा एडिसि हाबांखौ फाइबानो जों बिजिबि बाय फान कासु जामान बागै बरबाय चेक लाग जामान बागै जों जिनि बोखान बागै जों सामु खालायबाया हाइबानो जिनि बुबागान चाइदमान बिसिंतै बिनि हामजामान बिसिंतै जों जिनि रामचंद्र लुकुरो तामो मानखा आंदारन किसे मोय खालायग्लानो मोसुगो जों थाइमानो जिनि टीटीए एडिसि हाबांगो स्टेडियम सारा त्रिपुराव जों जिनि स्पोर्ट्स एंड यूथ एफर्ट्स बेदेमि बुखाक्तै जिनि बुबागान नायकल थांबाय जिनि बुबागान दैदेनबाय जिनि बुबागान चाइदमाबाय जिनि ऑनरेबल सीएम दैदेनमान बिसिंतै जों सारा त्रिपुराव स्टेडियम दुइटा मानथनि खुमलुं कायसा मानखा कायसा जों जिनि बायजाला मानखा अब बेबाग जिनि लुकुरंनि बागै तै थुमा हामजबि तंनाय थुमुन बिसिंतै केरियार सामलायनायनि वानसु तंनाय जिनि जत यांग जेनेरेशन बागै ताइबो दङ जिनि टीटीए एडिसि हाबां बागै टीटीए एडिसि हिस्ट्री व अमन पुइला जे जिनि जों जिनि स्पोर्ट्स स्कूल जेरै जों माना थाङै दङ सारा त्रिपुराव टीटीए एडिसि नि अमन पुइला हिस्ट्री आगे जों खोनावो स्पोर्ट्स स्कूल बर तंगे बादरगाव थाङै जिनि बर गोबां फरायनो चान्स माया बुखा मोजुं तंबानो याबा जिनि माया गन बुबागान बिसिंतै बिनि चाइदो माबाय ताई जिनि ऑनरेबल सीएम दैदेन माबाय जों स्पोर्ट्स स्कूल सारा त्रिपुराव खुंता मानखा खुंसा हेंगे किल्लावो खुंसा हेंगे जंपुइ जालावो तै खुंसा हेंगे रामचंद्र तो आबो ताबो चोरी दो बसकम फाइने जरवो जिनि स्पोर्ट्स मा हामजाय तंनाय जिनि लुकुरन बागै आव स्पोर्ट्स स्कूल दाकि खोलना थांनि दो आम हागेनो जों जिनि साब जुनार बसं खुंनि कतालमा मुखा कायसे रतनपुर कायसे हेंगे हारेम कुआरो आम कायने फाउंडेशन स्टूडेंट कायजेखा आबो जागलो रावर बिजनेस खाय तंनाय जिनि लुकुरन बागै बजं हायना हायजि ठाकुर कामियो जों स्मॉल हाउस मान मुखा ते जिनि लुकुरन बागै जों पेट्रोल पंप जों सेंगेरे मा मुखा ते बसकम जरवो जों खोम्बे स्कूल मानाय ते डिग्री कॉलेज मान जिनि आमसायो आबो गायजि जत थाजा तमन बिसिंतै बुबागान आशीर्वाद बिसिंतै जों जिनि आमसायो 5 बছর যে जिनि आउटपुट ते चिकन लामा तो खलायनो दङ ते जिनि एमएलए बिसिंतै गोबां लामा खलायजागोन दङ बेबा जों दिनै बीजेपी का कास्टमर बिसिंतै फानो जिनि एमएलए नि बोखाक्तिं थुं जिनि एडिसि नि बोखाक्तिं थुं जिनि आमसायो जों साम खलायजागोन दङ बेबा जिनि लोगोन थाजा तमन बिसिंतै बेबा आं सानो मोसुमा हायसे अमत जिनि खलायजाबो जों खलाय थांनाय न बेबा मेन उद्देश्य हांगाय जिनि नाहार न हांगाय जिनि बुबागान वान सुमान हांगाय जिनि दफानि बागै पार्मानेंट सल्यूशन जे सल्यूशन जिनि दफानि थांनानै जिनि अधिकार जिनि हानि अधिकार जिनि तंनानि अधिकार हेबा अधिकार मानन बागै जिनि बुबागान तिनि जवाब नाय दो जिनि अजराव आं बेलेन बोलायो जिनि रामचंद्र लुकुरनो जिनि बुबागान बेलेन बोलायो जिनि बुबागान बेलेगेर पयते दो जिनि रामचंद्र लुकुरनो तानि हांगाय जिनि रामचंद्र लुकुरो वान सुना करं खा गना खा कलाव बेलेगेर कुथुका वान सुमान बिसितै थानजा तंगै खाबास तंगै याब्रै बास तंगै जों जिनि बुबागान लगरि दो फाइने जराव जों अमायगे जों बसकम जिनि बुबागान तेबो केरेखा लगरि थांनाय जों दिनै नुखा थानाय जराव जिनि अरल जनजाति मुरसानि नेतारा फैयै बाजारबारि फैयै जिनि बरमना एमएलए अग्र रंजित देवरमा बनो असंविधानिक कक साबै जात्रे पत्रे कक साइबर दिनि कुतुकला मानि दो बेबा साबधान सारा मुसु जिनि आमसानि एमएलए न ब जिनि आमसानि एमएलए बकरस संविधान पोस्ट हरगाय दो जिनि लुकुरन बागै सामफ्लाय दो बेबा खरकसा दिनि फातार एरियानि बर फायै जिनि एमएलए आव फायै जिनि बरमना एमएलए न उल्टा पल्टा कक साइबर दिनि गाली गालास केले असंविधानिक कक साइ दो अब जिनि आमसानि लुकुरो आम कुल दिनि जों एक्सेप्ट खाले नाया हायसि जों दिनि बुनुखा जिनि आमसानि जिनि बुबागान थानो सुमायना बागै
Tini cheng nuka bajar bayo. Ang tini meeting ko tongo tongo isla pailia. Tini khana chini TT80 Super League chini final match tongan boya RJ meeting tongani. Tini wasa isla pailia. Cheng tini wasa nuka chini baran mana ML ni office bus ka tini bhai basic pera over na hoy chek kai mani. Cheng sanan mo sugo. Homata chini am sai chungpuni na oshrinkol. Ushrinkol khaye. Cheng shanto cheng je tong ko no. Cheng tong ko na halon cheng sebaina digla. Ramchandra lukro बेलेगेर कॉम्पोजिशन हमदगो थानजन हमदगो कॉम्पोस खाबक्स तंगु आवन बोय तिनी अजरा फातर हास्तिनी मुंगिया कमानी जनजाति मुसारक मादानी जनजाति मुसारक उ तागजन जनजाति मुसारक फायै चिनर उश्रिकोल खायै चिनर शान्ति शृंखला नष्ट खायै चिन आबो कुन दिनि दिगला आवन बोय जों थानजा तंगु जों गराक तंगु चिनि बुवान लगी तंगु जों नुगै मान थाने जराव अजरा जेसेबानो थानजन सबायने बगै तोम ससिकर स्नामी रहने ओ जाव कुन दिन तय गरिला आछि जनु खबले चिनि बुवाग्रानी लगिव जत रामचरण लुक्रो तो जत दिवरासर तो बसकेमा जों चिनि बुवाग्रानो 2020 2028 जों चिनि बुवाग्रानो ओ हानि चिफ मिनिस्टार स्नामै ओ हानि बार जाया फाने बगै जों जत लुक्रो क्या माने आंनि हानि सेनो चिनि बुवाग्रा चिनि बुवा जे सामख्लाय तो हार्ड वर्क करे बदिरि धुया जाय खलायै बदिरि चिनि बुवा चबक खलाय तो Cini bagai bawa tini buibah hami hijago, buibah bengai jago. Dia bawa tini cini bubagra, tini bawa give up kaya ui, bawa cini bagai koran ui, cini bagai coba pelai tu. Odarawo, jeng jod terukro, thansa torana nai, habaksa torana nai, kompas torana nai. Tangi ngai cini bubagra jeng logi ui, bersama jeng kepelai nai nai. Jeng luka. Cini odarawo cini, je jono jate morsani, korasa korni tornai ro. Baru sami poket sukna bagai, baru tini bubagra na hai mesai guri tu. Dia bang saran musuh. Nini a poket को सुपुना बगै नंतिने दफान थानाय नंतिने दफान बगै हामी ngai नंतिने केबनाय ये बचि सारा त्रिपुरा नुक्रो तिने बुबार लगे त न अब साक्ष वाट सुइ नै जों दिनुक खर्च पनि जन जते पर्छ निडरो तम ससिके संसा पानी साब संसा बोतले बडी बहंगी बगै बहंगी पडी बगै बर्तिने बुबार केबगि त हो तिता मसा खर्च जन जते मिनिस्टर तमसा त्रिपुरा मथनो सेकबानने 10 बिलिफान नाया छौ Ya bang sana masuk. Neng tini di perasa di bagai di soba kelai tengah ini di buagra di padi di Bramothano senamna ni sentiri jauh terlalu kurang lagi tini all di Bramotha buagra lagi di Bramotha padi ka. Ya bang sauje 10 minit mana mau padi semai di mana ini neng tini kokso. Ya bang sana masuk. Neng tini asal pantau itu mahake. Neng tini security ukolo pusakti awal. Saya cuma bilang korang neng फिर खाई फुनुते आबर लुकरनो जबार नाय नों 10 मिनिट बायदि सिखामाय मान नाकि 10 सेकेन्ड बायदि सिखामाय मान आबर ननो जनता जबार नाय एबां सानो बुझु तिनि बर बुबारनो तिनि माजरा बेरो रामसाव रिचाव एडिसिव हिनि बर माजरा बेरो जों सानो बुझु जे बर बुबारनो माजरा बेनाय जनजाति मोर्चानि साक्षरा तजलि तनाय निनि पडले पार्मानेन्ट या अबनि कासे पॉलिटिकल पडछे जेबो बुबारले आजै फ्रिबर आजन बुसा bo ulo bar azan besar tonai kusum azan besar tonai abon wan sute kelayu nang dini bubagra hake masra bero dia banan sana musuh je bubagra 184 জন রাজা নি বুঝতে বদিনে 186 জন রাজা থং থং kelayu besawoi chini baga chobak lai tu nang abro wan suna nanai nang exam sana musuh je bubagra 184 জন রাজা বুঝতে বদিনে chini baga chobak lai tu tumu horaksa raja tini chini bubagra no 1 केजी खलायै रामचक खादि करा खाइछे 184 केजी बुबाग्रा थाने रामचक त हो तुम जदि खरकसा बुबाग्रा 1 केजी खलाई हीरा मणि मुक्ता खारिज करा खाइछे जिनि बुबाग्रा न 184 केजी हीरा मणि मुक्ता बुबाग्रा थाने त हो फेबान नों तिनि खरकसा सिकोनसा मन्त्री गै जिनकमसा जनजाति मोर्चा नेतागै नों साक साकनो साक जायंगै नों नखा साका उरि तमबाय नों पुरि दिना बुबाग्रा कासि मांगलाक अब सारा तिरबान लुग्रो नन बुसिङा जवाब नाय नों साबो तिब्रा मथनो सरकारनि हरतानि नै जोंनि निकबाय तिब्रा मथ सरकार थांगिया जों प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीनि कबाय होम मिनिस्टर अमित शाह कबाय से स्टेट सरकार आसुबियो दाङा आसुबि हंगाय तिब्रा एकड इमप्लिमेन्ट खालायनांगाय नर सरकार मा हामनायनि सामान बगै दिनि तिब्रा मथनो सरकार हाबयो निनि कबाय सरकार हाबैया एबंगर कग्रिमानि दङ 6 मास बिसिमबो तिब्रा एकड इमप्लिमेन्ट खालायनै जों नासिं काननि कग्रिमाति बिसाब थागै 6 मासिया 12 मास नासिंगा 12 मासिया
14 mas nasika 14 mas ya 24 mas nasika teba tahu te busong tahu sini right time right decision ani right time right governance sobika sebus kan joto thansa klaye seb BJP rono final election no sebur ladu ya pare ladu amne joto thansa masna taiba sana musbo jini ramchandra ga amte je jonojati morcha hitongero buskango BC election no 18টা ভিলেজ কমিটি পিছিয়ে 18টা ভিলেজ কমিটি जों आन कौटेसि थानाय जत रामचंद्र लोकराबो आसिबि दंगो आउन बागि दिन अजाराबो बुवारन केबेना बगै नरो जेसेबान तम सासिगर सामताबे नरो बुनि पिंजरा चमा नायथानि नरो उल्टा लोकरबो पिंजरा चपतानाय तांनि गाय लोकरब ताबो जत थांजा दंगो जत खाबासे दंगो जत बुवारन नगि दंगो आन बागि तिनि जेसेबान अजा फैयै फातानि मन्त्रीर फैयै फातानि नेतार फैयै रामचंद्र लिगिला खलायनानि नरक इमाम जेसेबान दाबो दिनमो थांला जेनु खानायो डिसेम्बर नि त्रिंनि ते जेनो 22 तारिखो बायजलो फाइ बुमसा जनजाति मोर्चाराव दोन कलै मोसाना थानायगाबो गौरी मंत्री साना सामो फाइयावर मोसानायगाबो दिनि पेजा थानि गरतुबोय कांचनब्रे गरतुबोय जनजाति फाइयावर खाली खाली मोसाना थानायगाबो आं सानामो जुमा हायजे नर खाली काइबे मोसाय थांदि तब फिरबे मोसाय थांदि और रामचंद्र चंद्र जीवन दयगोली मैया ता रामचंद्र का तो चिनी एमएलए तो आम स्वयं नियम तो ते जति बसर कुमार नगि तो अब जुन नवासन ना आमान बगे दिन अजरबो दिन आम थानो मसुगो दिन जनजाति मोर्चा नेतार दिन चिन लुकुरनो रांबे बायने थागा हंकाय आंदोलन मुथायना मसुगो चिन लुकुरो आनि माफासो आनि ताबु बुकसो नर वान सुदा कोनो दिन जनजाति मोर्चा नेतार नर रांबे बायने हंकाय नर वान सुते arang nongni rangse arang nongni rangse regani rang mayang mani nongni rang mayang mani letrin rang mayang mani brito bata rang mayang mani ini ora berkaina ni bagai jalan ni rang mayang mani bebar rang mayang mani shoot ba asop ba dina rang no jonjati morsani je tom sasikir samjaro bortin kami guruoi pokat kublunga jin lukuron paina ba guru to amundar ma bujina bebar rang tumu jodi नरनो पाइने फैगांगाय खमदार आरानो नरता फिरक यावन नंगि रांसे आरानो नर नाहै चाडे बेबो लगिगाय जों जनजाति मोर्चानि रिया जों महाराजा लगिनाय मिसिल मिटिं जों महाराजा लगिनो थांनाय अब जों बुखाबो सहैना नांनाय बेबो आरानो नंगि रांसे दो अब रां बिजिबिनि रांया आनर रां माइ तोमरि स्कुल बा सबा केताबो बोरै इलेक्शन गाना हकाय आरानो ते कामी गुरुओ पासल हकाय 10,000 20,000 25,000 तेबा आं रिक्वेस्ट खालायनाय आं जत खागाम लोकरनो तिनि और आं नंगि आफा फैगाय आर आं नाहाय जाति फिर होइतार हदि आर आं नंगि रांसे तिनि बिसि बिरचिन रामा थाइनो माय एकर कासि तनमानि तेगेसे को छना तिनि अजागो जनजाति मोर्चार नरम तिति राम पाइने फैगांगाय नरम ताम छना दारा बासै काका काकी बाय मनाय हिन्दे क्रान जनजाति बिसोर खाने लग सगांगाय आबरगे नाव साखाति मा तसिनाय आ साकिदना बुदि उन्दना साइगलानाय तामगे काजे सेमा आबरनाव सांगाय हिन्दे खाना जनजाति बिसोर खाने लग सगादों साजिरे जिनि पारा लामा बुजा तिनि पारा फरमाया सुदाको गेदनले जुखाइने हले हेगाबो था साजिरे बिया गाडी थांथिनि यां पासरे गुटिके बलेवै यां जुवान सिदा बिसना बसाइने सारि सुदाको गेदनले जुनुहेदनमे हले याबा आ रांननि रांसे नंनि रांमै ननो पाइने बाय थगायने फै ताम जुदि थगायजलिया सिपिएम आमाले सिमे तक्ति दिशा बाय थगायजे थैमाने वाक मासा बाय थगायजे थैमाने थगायजामा जों सियाननि थाका ताबो जों लोगरसे दिनि बिजिबि नेता थगायजिनाय रां नाहाय जानाय बिखाय जों लंके महाराजा दिनाय बेयाव जों वानदाय तुमुं जुदि जों बिजिबि लगी थाका के तुमुं जुदि जों जनजाति मोर्चा लगी थाका के नरो मिसिं मिथिं थाना सिका नंनि बोसाबोति बुसुगि मोखाना हारिनाव नाव होदे तांगे हंगाय बिजिबि थांगाय जों दिनि दफानि बखरन फालमा गलायो बिजिबि नि मिटिंआव थाका हंगाय जों दिनि बोसाबोतिनि बखरन फालमानि गलायो बुबागान लगी थाका हंगाय जों दिनि माताय सकते जे दिनि अधिकारनि बागै हरनि जों माननि चबा जों फरमानि गलायो अब जों बुजिनो नांगाय तांगे हंगाय जे राजा रासिंहानो तंदुतै रामजों माखलै माइचावै तंगानो बेबा दिनि बागै बदिनि सातुनिया वातैनिया bolong walong ka phungbai bong satung wa de majegai chini bagai choba khlai to ozaraw jin just bir chin bong logi to jin basna aguna simisi jin saiman le jin tini tipra ekod juna ko himan to tini 6 mas misi implement khanai khalia 12 mas misi implement khanai
खालिया 18 मास बिसिं इमप्लिमेन्ट खानाय खालिया 24 मास बिसिं इमप्लिमेन्ट खानाय खालिया दाबो हाजिन थानाय समय दङ राइट टाइमाव राइट जब आबरनि आ राइट टाइमाव राइट जब आबरनि बगै जब तलुकुराव चुतिया पाउनाय आरो अजरा जेसेबानो कम सा सिक्रेट साबा जगा अंगरदि आबुकुर दिनो नों साथि जोंला उल्टा बुइना सब नाय नों हरताने नोंनि जिबिं दारा सब नाय है आमोन जों जरा नाहि दङ जों दिनु खाबले जिन जनजाति मुरताराव सालपुं फायगा हंकाय बुबाग्राना मान तेंतायो बुबाग्राना मान तेंतायो अरे बाबा नों तिब्रासन बा काम जनाय हंकाय नों तिब्रासन बा ताम प्लान खायजा दं ताम साम खायना वान सुइ दं ताम साम खायना बगैना न दागि जाका आबो जे सादि मिटिं बाबा बरा फायगा माइग्राव काय बुबाग्राना कुतुको बुबाग्राना कुतुको बुआर कुतुको बुबाग्राना कुतुसाय कुतुसाय जाय हंकाय बुबाग्राना गंसर बजन कुतुको आबो दानि नेता दमो नेता सनाबो नोनो जों दिनै दफानि सामखायना बगै दिनै दफानि उन्नति खायना बगै दिनै जनजाति मन्त्रि माने दिनै जेराव स्कलारशिप मानिनानै स्टुडेन्टआव गाहाम स्कुल फरायनो क्वालिटी एजुकेशन दिनानै स्कुल सामने अबसे बरा तपुर खुना बिता जाबाबो हायनोब्ला जों तो बरा तपुर बुबुर खुनानि सामेले मन्त्रि जों बनो दिनै दफानि स्कुल रिथौ स्कलारशिप मानथौ स्कुल गाहाम एजुकेशन क्वालिटी एजुकेशन मानो है जों सामले जों तो बरा तपुर खुना सामेले तपुर खुनाय बाबा दङ जों दा दुगान बायना खुंनायखौ दंब्ले हायनोब्ला आमोन बाय जों वानसन नाय जे खरसा लिदा दङ जे लिदा साग बाय कक बाय मान बाय माये बाय गियान बाय बुद्धि बाय चबक खाय माने खरसा लिदा दङ अबगासि बुबा अजाराव जों जा थाजा तमसे बेसे आनि ताकर आनि माफासं आनि मकरा साकरा आंगोन सानना मसुगो जों थाजा तमन बिसते लेबा जों खाय माने तांनि कगन दङ थाजानि फान रांनि फान पाइया जों थाजा कर तंगान नों जेसेबां कोटि तुइ पाइनि फाइदे नाखायना हायचानै तमसे नना खानो रियल आबसिम खा तंनानाय बेबा आं सानना मसुगो रांबाय ता पाइजादे जे रांबाय पाइजानाय बा फालि बरि जानाय तांनि गेजों मुसु पेपर वा पेपर टक पेपर र न तमु जनि न पाइनो थांगांगाय आ तम न बर रिना बगै पाइबा तानै थाला बगै से पाइयो नों तमु जे रांबाय पाइजांगाय न फालि बरि नाय हेजि आमन बगै नों जेकुनो जराव बीजेपी नि नेता रांबाय पाइनो फाइजांगाय रांखायना हाय जादि बेर लगे महाराजा दिनाय मिसिम मिथिं महाराजा लगे दिनाय नों तमु जदि जनजाति मिसिम थागा माना नोंनि बुसान बखर फालगा हायसि नोंनि हा कमा खायसि जों नुइ तंले खरकसा अहानि चीफ मिनिस्टार बकरो बीजेपी नि चीफ मिनिस्टार या बकरो कायसे स्पेसिफिक कायसे कम्युनिटी नि चीफ मिनिस्टार या बो सारा त्रिपुरा लोकर चीफ मिनिस्टार एबो खरकसा चीफ मिनिस्टार बो भाइको मागे के कक्स देमा जे कुल दिनो रोमान स्क्रिप्ट बाय कग्रम सिनाय दिग्लान छ आनि कग्रम आजि सानाय आनि कग्रम आजि सिनाय नोंनि डिसिजन खेनि साबो मेजॉरिटी तिपरा सारो रोमान स्क्रिप्ट सिनाय कंफर्टेबल हो जों दि रोमान स्क्रिप्ट चिनि आमानि कग्रम जों रोमान स्क्रिप्ट सिनाय आबो चिनि सजिनाय नों दिनि चिनि कग्रम साया नों चिनि कग्रम सिया नों डिसिजन आले साबो हायब्ला आमन बगै आनि मा भाषा आनि ताहु बुसं आनि अकरा साकर नां मुइ खायले बसु हिस्ट्री नि पविता थांनि हिस्ट्री पगै जों चिनि भबिष्य सुनामी माया थानाय जरना नुखना और गोबां माने अकर चक्र आसुजक दङ जे बर जों चिनि निगनायनो कामन बगै जों जबामा खालाया केव पविता थांदे जों चिनि आमानि कामन चुमर काना बगै जों जेलो माहाबका बुजाखा कबजा खाले जों निगनाय काना बगै जबा खालाय मा फाय का थानाय जरावबो जों चिनि आमानि कबर कम सानन बगै ओ मा जबा नखरानि बिसि साललेया तुम जरि जों थांजा करिना के आमन बगै चिनि आमानि कमनो जों बरम मानन बगै चिनि आमानि कमनो जों चिनि फ्यूचर 7 सेकेन्ड तन बगै जों जत थांजा खालाय जों चिनि बवा नङि मा तनाय चिनि बुबाग्रा फरसे कुबुइ लिडार जे लिडार बिसिदै जत सारा दुनिया काफिर मानो सारा दुनियानि तिब्रानि जे चिनि बरम चाखा ताबो सारा नॉर्थ इस्ट बरम चाबै दङ आमन बगै दिनि केबेनाय लिडार खेतमा कलै दङ दिनि केबेनाय लिडार खेतमा कलै दङ ते चिनि कामियाम जायगो जनजाति मोर्चा नेता भेनक ताम साथा खायमा तुमन जदि जनजाति मोर्चा रचिन कामी थाका हांगे न डाइरेक्ट दे नरचिन आमानि कबर न रोमान स्क्रिप्ट न गसि छन्दे गसि हांगाय सुइ बाय टक बाय फुन बाय पानिर खाले हडे हायसि पानिर खाय हडे ताके चिन आमानि कबर न बरम या नन चिन तां जागार नायला तुमन जदि चिन आमानि कम बरम लिया चिन आमानि कबर रोमान स्क्रिप्ट गसि हांगाय जनजाति मोर्चा नि नेता तुम जे चिन पारा फागागे सुन्दे डाइरेक्ट सुन्दे
nang cina amani kok ber kok no al sal kolmar oi coba khlai tongmani jeng roman script bai sine bagna sing tongmani nang abo ber gosin sunde gosi aga pamana hori direct ko nang tini tongmani mungoi gadari tangde nang tini buba gara coba khlai tongmani cina o hani ba coba khlai tongmani Tibra Accord mang hake 125 amendment bill mang hake greater Tibra in future samai mang hake nang tini Tibra ma khaina sunda wa bubu khaina ba oma Tibra ma tani dimanya sara Tibra ni Tibra salam diman abo tini buba gara cini buku sane to o diman mang hake CBF khane Tibra samto Congress khane Tibra samto tini BJP khane Tibra samto jor ko Tibra sane nogono hamari kotha shoginai amar ba tini ang sane musko basa केबिनेट और लीडर चिल बुबा का केबिनेट हो बुबा का नी ने माथे ने सेक्रेटरी भैया नी ने माथे कमाजन से दिखला इना ने भयो बुबा का नी तो थे सेक्रेटरी भैया नी ने तो थे कमाजन से बड़ दुई इना ने भयो बुबा का नी चा थे सेक्रेटरी भैया नी ने अक पुयां मान से बदी ने अक सु पुयां चा ना ने भयो अजरो जत थाजर बस आउट थाय आउन बगै तिनी जे सफल तिनी जगह लीगल आइ बक्स होय चिनि बुबा केबन नाइथो चिनि बुबा केबेगो जों आसर फानगाय थाजरलाय चिनि बुबा रगलिनाय जों आसर फानगाय चिनि बुबा रम बोसों आवै जों बोसों आवलाय गामसु गुस्तो तेबेसि कलको सरिया आं हायनाय सानमो जों चिनि रामचंद्र जत रक तिनी खागोनां मायागोनां